खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी बे समाव थार्ड पेज रायजोनि थार्ड पेजनि लकसभा बिसायख'थिया आरो गेजेराव साननैल'सै आरो बिसायख'थि फोसावदिं मेलाबो जोबनो थांगासिनो दं दा बिनि गेजेरावनो दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिपिएफ दोलोनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों जेराव नोंथांमोना मिथिगौ दि रायजोनि गोबां मन्त्रि एमएलएफोरा बे समाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहा होनांगौनि सार्थआव क'क्राझार जिल्ला बाक्सा जिल्ला चिरां जिल्लायाव फैनानै बिसायख'थि फोसावदिं मेल हाबाफारि लाबाय थादों आरो बेखौ लानानैनो माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफोरा गोबां बाथ्रा बुंदों आरो गोबां सोंखारिदों आरो बिटिआरखौ फानबाय बर' हारिखौ फानबाय बायदि बायदि बाथ्राखौ एबा दिसपुरनिफ्रायसो बिटिसिखौ एबा बिटिआर सरकारखौ सालायो होननानै गोबां सोंखारिबाय थानायखौ लानानै दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिपिएफ दोलोआ एबा बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरा गणतन्त्रखौ बुजिया गणतन्त्रनि बागै जेबो मोनथिया होननानै बे समाव प्रमद बर' बिथाङा थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा बाथ्रा बुंदों लोगोसे बिथाङा बुंबावदोंदि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि उनावनो बिपिएफ होननाय सोदोबा थानाय नंला बेखायनो जोबथा समनि थाखायसो बिपिएफ दोलोआ बिपिएफ नामखौ लाखिनो थाखाय फोसावदिंगासिनो बेयाव बिपिएफआ जेबो बाथ्रा गैया आरो बिपिएफ होननाय सोदोबा फैबाय थानाय लकसभानि उनावनो जोबस्रांगोन थामहिनबा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलो होननाय सोदोबानो लकसभानि उनाव थानाय नङा होननानै रोखा बाथ्रा बुंदों लोगोसे फिन आरोबाव बाथ्रा बुंबावदोंदि बिथाङा फैबाय थानाय लकसभा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव एनडिएनि बिजाथि थामहिनबा इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा 2 लाखनिबो बांसिन भट मोननानै 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव जयन्त बसुमतारी बिथाङा एनडिएनिफ्राय देरहालांगोन होननानै बे समाव रोखा बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दानिया फैदो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा थारैनो बिपिएफ दोलोखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै मोनथिना लानि কৈছে যে তেওঁলোকে সংকীৰ্ণ হৈছে ইউপিপিএল যাৰ বাবে গুৱাহাটীৰ যি দিছপুৰখন আছে কোকৰাঝাৰৰ নানা নেতা মন্ত্ৰী আহি ইয়াতে প্ৰচাৰ অভিযান চলাইছে কি ক'ব বিপিএফৰ মানুহবিলাকে গণতন্ত্ৰ বুজি নাপায় কাৰণ হাগ্ৰামা মহিলাৰে ৰাজতন্ত্ৰ চলাইছিল এই কাৰণে গণতন্ত্ৰত নিৰ্বাচন প্ৰচাৰ চলাই নিৰ্বাচন সভাবিলাক উৎসৱৰ নিচিনা হয় গতিকে তেখেতসকলৰ আহিব কোন আছে তেখেতসকলে না কংগ্ৰেছৰ লগত আছে না বিজেপিৰ লগত আছে না কাৰোবাৰ লগত আছে তেখেতসকলৰ লগত কোনো নাই এতিয়া আমাৰ এনডিএ আছে গতিকে এনডিএৰ নেতাসকলে আহিছে এটা উৎসৱ আমি উদযাপন কৰিছোঁ গতিকে আজি বিপিএফে শেষবাৰৰ কাৰণে নাঙলৰ ছবিটো প্ৰদৰ্শনী কৰিছে ইয়াৰ বাহিৰে একো নাই ইয়াৰ পিছত আৰু নাঙলৰ ছবি ইলেকশ্যন খেলিবলৈ কোনো নাহিব নিৰ্বাচন প্ৰচাৰ প্ৰায় শেষে আৰু 24 ঘণ্টামান আছে এই মুহূৰ্তত আপোনালোকে কি ধৰণৰ চাওক আমাৰ নিৰ্বাচন প্ৰচাৰ প্ৰায় শেষ হৈছে জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়া 3 লাখতকৈ অধিক ব্যৱধানত বিজয় হ'বলৈ গৈ আছে ইয়াত কোনো সন্দেহ নাই আপোনালোকৰ নিকটতম প্ৰতিদ্বন্দ্বী কোন হ'ব এতিয়া আমি আজিলৈকে ক'ব নোৱাৰোঁ কংগ্ৰেছও হ'ব পাৰে কিন্তু অহাকালি যেতিয়া শেষ হ'ব তেতিয়া মই ক'ম দুবাৰৰ সাংসদ আছিল তেওঁ হীৰা হৰিণে প্ৰাৰ্থী পদত এই প্ৰাৰ্থীটো একো কণ্টেষ্টত নাহে বহুত দূৰত থাকিব থেংক ইউ ছাৰ